लोगोफोर नैबे माखा फैसाखौ हरजोबनांबाय, जा दुखु मोनखाबाय आङो लोगोफोर, मा खालामबावनो दा। Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। I hope you all are great and दिनै नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। I hope नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै। एन्ड दायो भिडिअखौ गोबाव खालामाजासे स्टार्ट खालामनोसै, चलो। मैगं लाबोबाय लोगोफोर, नै बेयाव बेदर लाबोदों, बयलार, भिन्दि, ओमफ्राय बेखिनिखौ लाबोबाय आरो। ओमफ्राय दायो आं संनोसै। दालिया मोनबाय लोगोफोर, बेनिफ्राय ओंखामाबो मोनबाय एन्ड दायो बेदरा मोनथ'वाखै, एवगासिनो बयलार बेदर। लोगोफोर, जोंहा दिनै गारि लाबोनो नागिरदों। ओमफ्राय बे गारिखौहाय ना स्पेसियेलि जोंहा जेनिनि थाखाय लाबोनो नागिरदों। बियो बे गारियाव गाखोनानै माने ओरैबायदि मोजां मोनो, ओरैबायदि मोजां मोनो, लोमजानानै माथो ओंखारै एं उं गैयै गाबबाय थानाय मानसियानो माने बे गारियाव गाखोनो मोनबा माथो ओंखारलायो बेहा। बेनि थाखायनो स्पेसियेलि बिनि थाखायनो लाबोनाय बायदि जादों जोंहा। एन्ड मा गारि नोंथांमोना भिडिअनि लास्टआव नुनो मोनगोन, आं दा खिन्थाथ'ला। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं दायो ओंखाम संगासिनो। गारिया दायो फैगासिनो, मोनफैथ'वाखै, एसे गोबाव जाबाय आरोना लाबोनायाव। माने माबा माबि कागजफोर माबा माबि खालामनायावनो गोबाव जायोना, बेनि थाखायनो एसे गोबाव जाबोबाय। अब्लाबो मोनाथ' मोनाबोनाय नङा, बारा गोजान नङा, बाहाय खाथिनिफ्रायनो लाबोदों। दायो लाबोनो ओंखारदों आरोना, फैनो ओंखारबाय होनना बुंदोंमोन। ओमफ्राय आङो नोंथांमोननो दायो देखायनोसै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, सान्दुंखौ नाय, ओरैबायदि गोसा, मैयादो दिनैदो माने गरमजों थानो हायाखै आङो। आं दायो न' फारसे थांनो नागिरदों। बिनिफ्राय लोगोफोर, आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जेनिया आंनि मोनसे बिराद माने आंनि मा फेभरेटमोन बियो। नै बेखौ बिदि सेफायजोबना दोनबाय बियो, ओरैबायदि दुखु मोनदों आङो, रायनोबो हाया बिदि जादों। रायदोंमोन आङो, ओमफ्राय जा गाबखादो बियो, ओमफ्राय बिदि खालामजोबदों आरोना। सुइट बिउटिनिमोन खोमालै बियो। आं इमान अनसै अनसै फोनलायोमोन, नाथाय बियो बिदि खालामदों, माने गारहरदोंमोन आरोना। ओमफ्राय बिदि जाजोब्बाय, जा दुखु मोनखाबाय आं लोगोफोर। बिनिफ्राय लोगोफोर, बाजारनिफ्राय आं मा मा लाबोदों देखायनोसै नोंथांमोननो। बे आंनि थाखाय जेबो लाबोआखै, थेख्लानि थाखाय आरो जेनिनि थाखाय लाबोदों। नैबे सार्टखौ लाबोदों थेख्लानो एज ए गिफ्ट। एन्ड नैबे हाफ पेन्ट, माबायदि जागोन मिथिया, नैबे प्लास्टिकनि बायदिसो, बायनोबो रोङा नालाय बेखौनो लाबोबाय। ओमफ्राय बिनियाव जागोन ना जाया आं बेखौनो मोजाङै थिग मोनाखै। नैबे गांसेखौ, ओमफ्राय नैबे गांसेया जागोन। बेयो 34, बेनो जाखायो बियो, बेखौ जेबो टेनसन लायाखै। नैबेखौबो जागोन बायदि मोनदों, बारा गिदिरबो नङा, बारा फिसाद्रायबो नङा। बेखौसो आं एसे दाउट जानानै दङ, माने जागोन ना जायाखै होननानै। बिदि गानफेराखै दै लोगोफोर, बिदि हाफ पेन्टखौ गाननो नागिरा बे, नै बिदिखौल' गानो। ओमफ्राय एबार आङो खनसे गानना नायहोनानै लाबोदों, माबायदि जायो मिथिला। बेनिफ्राय जेनिनि थाखायनो गस्ला लाबोदों। जेनिनियाव बिदि गस्ला गैया, औ गांसे दङ, बाट फिसा जाबाय, माने खनसेना खननैल' गानदों, बेयावनो फिसा जादों। ओमफ्राय बिदि आखाइ गोलाव गैया आरोना, गेमजि बिदिल'मोन, ओमफ्राय फ्रक दङो, बिदि गैयामोन। बेखायनोथ' बिफाया बिदि लाबो होनना बुंनायखाय आं बिदि लाना फैबाय। पेनबो दङ। नै। बेखौ गानहोना नायनोसै माबायदि नुयो। एबार गानना नायथोंसै बिदिखौबो। लोगोफोर, दायो आङो बेदराव दै होनानै फैदोंमोन, ओमफ्राय मोनदोंना मोनाखै नायहैनोसै। दैया रानदोंना रानाखै बेखौ नायनोसै। सान्दुङा ओरैबायदि गोसा, माने बुंनो नाङा आरो। किचन किचन टूटा फूटा किचन हमारा। बेदरा दैया रानबाय लोगोफोर, दैया रानजोब्बाय, ओमफ्राय खामलायलायबाय एसे एसे। माबायदि जाखो मिथिला, संख्रिबो साखिनायाखै आङो। बाराबो संनो रोङा नालाय, जेरैबायदि रोंगौ ओरैबायदिनो जानला मानला संना होबाय। गारिया बेनो लोगोफोर, बेखौनो बुंदोंमोन आङो, बेटारि गारि, टमटमबो होनना बुङो आरो गुबुन गुबुन जायगायाव आलदा आलदा नाम बुङो। जोंनियाव आरो बेटारि गारिखौनो बांसिन बुङो आरोना लोगोफोर। जेनालियाबो गाखोबायानो, माने ओरैबायदि फैनाय लोगो लोगोनो, माने नुनाय लोगो लोगोनो गाखोनो बिराद गाबदों बियो। ओमफ्राय नै गाखोबाय, दायो गारिनिफ्रायनो ओंखारनो नागिरा। गारिखौ एसे देखायनानै होबाय आं लोगोफोर, आसमा कम्पानिनि बेखौनो लाबोदों, एसे देखायनानै होबाय आङो नोंथांमोननो। आरो अमा बेदर लाबोबावदोंमोन बाबाया, बेखौनो एवफिनबाय आङो। एकदम फिसा फिसा गोदाना लाबोदों, बिदिया टेस्टि जाखायो। मानसिफ्रा सोरगोआव थांगोन, जोङो लोगोसेयै सोरगोआव थांगोन, जोङो लोगोसेयै सोरगोआव थांगोन, जोङो लोगोसेयै सोरगोआव थांगोन। नोंनिनो मानसिफ्रा सोरगोआव गारि गोदान लाबोनायनि गिर्जा लिंदोंमोन, बेनि थाखायनो एसे जानाय लोंनाय प्रिपेयार खालामबाय। लाल साहाजों बेखौ होनोसै। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों एन्ड नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय एन्ड लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय। एन्ड आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै। बाय बाय।